आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि महिला उद्यमिता अभियान स्किमनि मोनसे बिग आपडेट ओंखारनाय फैदों। बे आपडेटखौ जोङो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेरजों सावरायगोन। मा आपडेट ओंखारनाय फैदों नोंथाङा भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। बे आपडेटआनो गोबां इम्पर्टेन्ट आपडेट जाय बिथांमोना नैबे सेल्फ हेल्प ग्रुपआव जयेन ग्रुप थानाय आइजोफोरा आसाम गभर्नमेन्टनि गोदान स्किम मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि फर्मखौ जाय आइजोफोरा जमा होबायमोन। बे मुख्यमन्त्री महिला उद्यमिता स्किमनि जोहै आसाम गभर्नमेन्टआ सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनो बिजनेस मावनो थाखाय 10,000निफ्राय लानानै 25,000लागै नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव रांखौ हरगोन। जाय बिथांमोना बे महिला उद्यमिता स्किमनि फर्मखौ फिलआप बानायबाय नोंथांमोननि मबाइलाव मोनसे इम्पर्टेन्ट मेसेज फैदों। नोंथांमोननि बे फर्मआ साबमिट जाबाय बेबायदि मोनसे मेसेज फैदों। मेसेजखौबो आं नोंथांमोननो देखायना होनि, नोंथांमोना मेसेजखौ नायबानो जाबाय। लोगोसे नोंथांमोना बे महिला उद्यमिता स्किमनि रांखौ माब्ला मोनगोन जोङो बेनि सायावबो सावरायगोन। आरो नोंथाङा रांखौ मोननो थाखाय नोंथाङा नोंथांनि डिबिटि सिस्टेमा माबायदि एक्टिभ खिथिनांगोन। नोंथांनि डिबिटि सिस्टेमा एक्टिभ खिथायाबा नोंथाङा बे स्किमनि रांखौ मोननाय नङा, रांखौ सोसिगोन थाबैनो। दानिया जोङो नोंथांनि मबाइलाव माबायदि मेसेज फैदों जों बेखौ नायदिनि आरो सोरनियावबा मेसेजआ थाङाखैबा नोंथांमोना कमेन्ट बानायबानो जाबाय आरो जाय बिथांमोननियाव मेसेजआ मोनहैदों नोंथांमोनाबो कमेन्ट बानायबानो जाबाय। दानिया जोङो गिबियावनो मेसेजखौ नायग्रोदिनि। मेसेजआ बयनियावबो बेबायदि थांदों। नैबेयाव MMUA बेखौ बुङो मुख्यमन्त्री महिला उद्यमिता। नैबेयो MMUA नैबे फर्म हेज बिन साबमिटेड साक्सेसफुलि उइथ नैबेयाव रेफारेन्स नाम्बारा बेयाव थागोन आरो नैबेयाव भेरिफिकेसन। नोंथांनियाव बेबायदि मेसेजआ मोनहैदोंब्लाथाय नोंथांनि बे फर्मआ साबमिट जाबाय, नोंथाङा थाबैनो रांखौ मोननो हासिगोन। जाय बिथांमोननियाव बेबायदि मेसेजआ मोनहैबाय नोंथांमोना जेबो प्रब्लेम गैथ'ला, नोंथांमोननि फर्मआ साबमिट जाबाय गभर्नमेन्टनिसिम, नोंथांनि डाटाया साबमिट जानानै थाबाय, नोंथांमोना थाबैनो बे स्किमनिफ्राय रांखौ मोनसिगोन। आरो जाय बिथांमोननियाव बेबायदि मेसेजआ मोनहैयाखै, नोंथांमोना फर्मखौ जमा होदों नाथाय बेबायदि मेसेजआ मोनहैयाखै, नोंथांमोना गावबा गावनि मबाइलखौ चेक बानायबानो जाबाय। रिसार्जफोर गैयाब्लाबो नोंथांनियाव मेसेजआ मोनहैया जानो हागौ, नोंथाङा साननैसो वेट खालामबानो जाबाय। आरो जुदि साननैसो वेट खालामनाबाबो नोंथांनियाव बेबायदि मेसेजआ मोनहैया अब्ला नोंथांमोना बेखौ थाबैनो सेल्फ हेल्प ग्रुपनि भिअ बिथांमोननियाव नोंथाङा खौरां लानांगोन। आंनियाव बेबायदि मेसेजआ मोनफैयाखै, मा खालामनाया मोजां जागोन? अब्ला नोंथांनि प्रब्लेमा सल्भ जागोन। आरो जुदि नोंथांनियाव बेबायदि मेसेजआ मोनहैयाखैब्ला नोंथाङा साननैसो वेट खालामनांगोन आरो नोंथाङा गावबा गावनि प्रब्लेमखौ फेस खालामनांगोन नोंथांनि भिअ बिथांमोननियाव। नैबे मेसेजआ बेबायदि नोंथांनियाव मोनफैयाबा नोंथांनि राङा हाबनाय नङा। बेयो मानो होनब्ला नोंथांनि नैबे महिला उद्यमिता अभियान स्किमनि फर्मआ साबमिट जानाय नङा। नैबे जुदि मेसेजआ मोनफैयाखैबा नोंथाङा गावबा गावनि मबाइलखौ चेक बानायबानो जाबाय आरो साननैसो वेट बानायबानो जाबाय। आरो जुदि बे वेट बानायनायावबो नोंथाङा नैबायदि मेसेजआ मोनफैया अब्ला नोंथाङा बेखौ थाबैनो नोंथांनि सेल्फ हेल्प ग्रुपनि भिअ बिथांमोननियाव आङो खेबसे फिन बुंफिनबाय, नोंथाङा बेखौ खौरां लानांगोन। नोंथाङा नैबे फर्मआ साबमिट जानाय लोगोनो आसामनि CMआ बुंखादोंमोन नोंथांनो नैबे इलेक्सन जोबनायनि साननैसो उनावनो नोंथांमोननि बे स्किमनि रांखौ बिजनेस मावनो गिबियाव नोंथांमोननो 10,000 रांखौ नोंथांमोननो हरग्रोसिगोन। जाय बायदि मानसिया बे स्किमनिफ्राय रांखौ मोनगोन नोंथांमोना बिजनेस मावनानै मोजां देखायनांगोन आरो नोंथांमोना फिन आरोबाव नोंथांमोननो आसाम गभर्नमेन्टआ 25,000 रांखौ सोनानै होफिनगोन। आरो गोबां मानसियानो बे स्किमनि रांखौ मोनाबो जानो हागौ, मानो होनब्ला बे स्किमनि गाइडलाइनाव दंखायोमोन आधारजों बेंक एकाउन्ट डिबिटि लिंक थाथारनाया गोनां, एक्टिभ जानांगोन। गोबां मानसियानो आधारजों बेंक एकाउन्टजों लिंक बानायो नाथाय डिबिटि सिस्टेमा इनएक्टिभ जानानै थायो। बेफोरबायदि इनएक्टिभ जानाया प्रब्लेमाव गोलैनो हागौ। आं नोंथांनो मोनसे फट'नि जोहै बेनि फुल क्लियारिफिकेसनखौ खोन्थाना हरनि। नोंथाङा नैबे आधारनि पर्टेलाव गावबा गावनि नोंथाङा बेबायदि स्टेटासखौ नायनो हागोन। आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव बेनि लिंकखौ
होनानै दोनदों नोंथाङा गावबा गावनि DBT सिस्टेमखौ बोरै चेक बानायनो नोंथाङा बे लिंकआव थुबाथाय मोनसे भिडिअआव नायनानै नोंथाङा बेबायदि चेक बानायना लानो हागोन। गिबियावनो नोंथांनि नैबेयाव कंग्रेचुलेसन इउर आधार बेंक मेपिं हेज बिन डान बेबायदि खिथिनांगोन। नोंथांनि बेयाव आधार नाम्बार नैबेयाव बेंक एकाउन्टनि नैबेयाव नामा थागोन नोंथांनि बेंकआ मा जों लिंक जानानै दं नैबेयाव बेंकनि नामा थागोन आरो नैबेयाव बेंक सेडिं स्टेटासा बेबायदि एक्टिभ खिथिनांगोन। गोबां मानसिफोरनिया बेयाव इनएक्टिभ खिथिदों नोंथाङा बेखौ बेंकआव थांनानै बेखौ एक्टिभ बानायनानै लाफिननांगोन अब्लानो नोंथांनि खामानिया जाबाय आरो नोंथाङा रांखौ मोननो हागोन। बेबायदि एक्टिभ थायोब्लाथाय नोंथाङा जिखि जाया गभर्नमेन्ट स्किमनि रांखौ नोंथाङा नोंथांनि बेंक एकाउन्टआव लानो हागोन। दानिया नोंथाङा बुजिबाय जानो हागौ आं जास्ट नोंथांमोननो मोनसे फिसा इनफरमेसन खोथाहरबाय जाहाथे जोंनि बर' आइजोफोरा जाय बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपआव बे जइन ग्रुपआव बे स्किमखौ महिला उद्यमिता अभियान स्किमखौ एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना रां मोननायाव जाहाथे हेल्प जायो बेनि थाखाय आं नोंथांमोननो डेलि सानफ्रामबो मोनसे गोदान बेनि आपडेट फैयोब्ला नोंथांमोननो भिडिअनि जोहै लाबबाय दं जाहाथे गासैबो बिथांमोनानो रांखौ मोननो हायो। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।